मेम्बारल' ना मेम्बारखौ बिसोर खालामो हालमाजि खालामो गावसिनि इउथ माबा गावसिनि इउथनि मिटिं बा माबा मोनसे प्राइमारिनि मिटिं बिपिएफनि मिटिं बा सोर खिथानांगौ मेम्बारल'। दिनै आं UPPL आव जइन जानायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय आङो 17 बोसोर आं इउथआव थाबोनानैबो आं दिनैसिम जोंनि एरियानि इउथ बा जोंनि इउथ अफिसाव थाग्रा मानसिफ्रा जेबो सुबिदा मोनबोआखै बिसोरखौ जोङो जेबो मानसि थाखाय फैसायै जेबो खालामबोनो हायाखै आरो रावबो लिडारा जोंखौ नायसनफैया बिनि थाखायनो आं दिनै हाग्रामा दोलो BPF दोलोनिखौ नागारनानै आं दिनै UPPL आव जगदान जाफैबाय आरो बे जगदान जानायजों लोगोसे जोङो सोलायनायखौ लाबोनो थाखाय बयखौबो बा जोंनि इउथखौ माखासे इउथखौ जों लाबोबाय थागोन आरो माखासे इउथआ आरो फैबावनायनि माखासे माबा लामा होगासिनो दंखायो फैगोन होननानै खोथा होनाय दं बेखौ जों लाबोगोन जाहाथे BPF आव जोंनि जेबो सोलायनाया जायैनि थाखाय दा जोंहा नैबाव सोलायफैगोन बुद्धदेब सारनो भट होनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनानै जोङो सोलायनाय आरो जौगानायखौ जोंनि एरियायाव जोङो लाबोगोन आरोखि आरो सारा बुंनाय बादि जोंखौ जों इउथ थानाय इउथखौ मोजां नायबिजिरगोन आरो नायगोन होननानै बुंनाय खोथाया सैथो आरो नुखाबाय हाग्रामा दोलोआव जायफ्रा इउथ अफिसाव थादों बिस्रा दुथिया बिगार ओरैनो लोङो जायो थायो बेल' जेबो खामानिनि उद्देश्य जेबो माबा खालामा लाइमोननि सायाव बुंनांगौ खोथायाथ' मथा मथि दहाय आं एसेबाबो बुंलांखाबायानो मथा मथि जोंनि लाइमोन जेन'बा जोंनि बे फारामाव थायो माखासे इउथ सेंग्राफोर जेबो माबायाखौनो बिथांमोना ओरैनो अफिसाव थायोल' बुरखायफैयो जेब्ला इलेक्सन जायो अब्ला बुरखायफैयोल' दे एबार नायनोसै इलेक्सन बायखांबा अफिसावबो फैया रावखौबो खबर लाया सोर माबादि दं बेखौबो जेबो नायसनफैया बे दा बिनि थाखाय नायसनजायैनि थाखायनो 17 बोसोराव आरो थगायजाबोनानै नै आरो जोंहा नैबे आवजारगुरि सनजय होननाय बिथाङाथ' बिराद फाल्थु बियो बिराद थगायबोबाय रायजोफोरनि खामानि लाबोनोसै खामानि मावा दामानि मावा थाखा बख'नानै जादों दाबो आंनाव दं बिनि माबाया सार्टिफिकेटआ 1,36 लाखनि खामानि मावालासिनो थाखा बख'ना जाजोबदों बियो दा बिनि थाखायनो माखासे इउथफ्रा एरियानि रायजो राजाफ्राबो दुखु फोरमायगासिनो दं आरो बे बुस्थुखौ जोङो जेब्ला देरहायो अब्ला बिथांनाव डिमान्ड खालामगोन बे खामानिखौ मावहोनांगौ होननानै जों डिमान्ड खालामगोन मावनांगौ बियो बिनि थाखाय जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय जोङो रायजो राजानि सिद्धान्त हिसाबै जों थांगोन बेखिनिखौनो जोङो रायजोनि मतामतजोंबो जोङो माखासे बे खामानिखौ आदाय खालामगोन आरो जुदि मावाबा बिनि न'आव धरना होगोन जों माबा खालामगोन जोङो मा डिमान्ड खालामहैगोन रायजोखौ लानानै बिनि न'आव थांनानै बे उद्देश्ययै आङो दिनै खामानि मावै ओरैनो थाखा फैसा बख'नानै जानायनि थाखाय आङो दुखु मोननानै दिनै माखासे मानसिफ्रा जेबो दायथ' लायाखै ब्लगावबो आं रायलायदोंमोन उनाव रायलायगोनल' होनो दिनैसिमबो जेबो रायलायाखै खामानि मावहोनो थिनदोंमोन आं मावहोआखै बेखौबो ब्लकनि मानसियानो जा प्राइमारिनि मानसियाथ' थाखा जानानै थादों सनजयनिफ्राय दा जेबो बुंनो हाया सनजयखौ खामानि मावनो थिननायखौबो मावहोआखिसै आरो थाखा जानानै गावसोर दलद थाबाय दा बिनि सायाव जेबो रायलायाखै आरो बेनो बुंनांगौआथ' बिसोरो बिदिनो लोङो जायो थायो जेबो बिनि सायाव आं बांद्राय माबा नङा बिनि सायाव बांद्राय बुंनो थांला मथा मथि जानांगौ सोलायनांगौनि बेलायाव आं फैबाय मथा मथि आङो बयखौबो जोंनि इउथ बा रायजो राजाया गासिबो जाख्ल'नाय बा खामानि मावालासिनो थाखा बख'नानै जानाय बेफोरनिखौ जोङो जाहाथे गोजानाव दोननो हायो बिनि थाखायनो जोङो UPPL नि ट्रेक्टर सावगारियाव जोंनि बुद्धदेब सारनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामो बेखौनो आं दिनै रायजो राजानिखौ खावलायबाय आरो जोंनि इउथ माखासे गोदोनानै थानाय मानसिफोरखौबो जाहाथे एसे सांग्रां जानो थाखाय आं खावलायबाय बेखिनिखौ बुंनानै आं दिनै नोंथाङा सिगां समाव मा आफादाव थानानै बा मा बिबान रुजुनानै खामानि मावबाय आंथ' फार्स्ट टाइम 17 बोसोर जेब्ला BPF दाजेनदों बे समनिफ्रायनो आं इउथ अफिसाव थादोंमोन बे फाराम अफिसावनो दिनैसिम
दिनैसिम 17 बोसोर जाबाय बे 17 बोसोराव आंथ' जेबो उन्नति मोनफेराखै आरो मोनगोनल' होनो जेब्ला इलेक्सन फैयो मोनगोन होनो जेबो होआ BCDCनि लेभेलावबो जेबो जोङो नामल' मेम्बारल' मेम्बारखौ बिसोर मा खालामो हालमाजि खालामो गावसिनि इउथ माबा गावसिनि इउथनि मिटिं बा माबा मोनसे प्राइमारिनि मिटिं BPFनि मिटिं बा सोर खिथानांगौ हालमाजिखौ खिथाहोयो बेराफारसे जोंनो थाखा फैसा थाइसेबो होआ गावसोरनो माबानिफ्राय गासिबो जाजोबनानै थायो सिरि थायो जों बुंबा मा जोंखौ नांलायनायसो नुयो जों गुरैयै बुङो खिन्थु जोंखौ नांलायदोंसो होनो बेनि थाखायनो आं दिनै बे BPF दोलोखौ आं नागारनानै दिनै UPPL आव जइन जाबाय आरोखि बिनि बिबान मोननायाथ' सिगाङाव आं इउथ अफिसाव थायोमोन नालाय बे इउथ अफिसाव आङो जेबो बिबान गैयामोन गैनाया आङो नैबे 2015आव आङो 2015आव आंखौ मेम्बार होदों मेम्बार हिसाबै आं थाबोदों थाबोनानै नैबे 2017 ना बेसेबांबायाव आंखौ इउथआ माने बै इउथआबो गारबाय सिगांनि इउथ प्रेसिडेन्टआ बेबो नांला होननानै बियो माबा बिबानखौ माबा खालामदों आरो रिजाइन होदों बिनि उनाव आंखौ दोनदों बेयाव बिनिफ्राय आं सोलिबोदों आरोखि दा